जों जुदि इमोशनली दिग दे इंडिपेंडेंट अंगिया जों जुदि जस्ट बरंनि थाने एक्सपेक्टेशंस खलाय दंगो जे बरक आनो हेल्प खलायनाय आं बनो बार-बार साकांगे बार-बार आनो हेल्प खलायनानै फायनाय बार-बार आनो सपोर्ट होनानै फायनाय बार-बार आनि ककरंनो खानानाय बाट ब्रक जुदि निनि प्रब्लेम्स रंनो खानायाव मै थांगांके ननो जुदि इग्नोर खलायगांके निनि प्रब्लेम्स रंनो इग्नोर खलायगांके नों बेलाय बेलाके जों लाइफआव ललिनेस फिल खलायनाय बेलाय बेलाके निजानो साइजुं फिल खलायनाय तमन बागै जों बाहायके निजेनि प्रब्लेम्स रक बाय डिल खलायनाय साइजुंनो डिल खलायनाय जों माबनो सोलोंनानै नांगौ बा इमोशनली दिगदिया जों इंडिपेंडेंट अंनानि बेलाय बेलाके प्रयोजन ओके जों बरक थिंनो ननो हामजागै ननो एक बार हेल्प खलायनाय दुइ बार हेल्प खलायनाय तीन बार हेल्प खलायनाय बाट बार-बार बननो हेल्प खलायगला बननो सपोर्ट होगला जेटा आनि लाइफ एक्सपीरियंस नि थेके आं बुजिखा जे कुनु बरक फानो नि बागै करै नों इ दुनियाव साइजुंनो आजै फेका साइजुंनो माथैनाय